दिनै फिन खेबसेबाव फैलायबाय मोनसे रिप्लाइ भिडिअ लानानै स' गाइस दिनै भिडिअ जागोन जे जेम्सनि सायाव जोंनि जेम्सखौ सासे बाजिया रिप्लाइ होदों स' आं मोनसे खोथा सानदों आरोना गाइस जे जोंनि बर'नि जोंनि मानसिफोरनि गेजेरावबो एनायनिया बुहुत बारा बेखौ नायनो हाया बेखौ नायनो हाया बिनि बुंनायखौ सैजो हाया बिनि बुंनायखौ सैजो हाया बुहुत आरो जोंनि बर'नि गेजेरावबो आरोना स' गाइस जेम्सखौ सासे बाजिया गेमस्रिखौ लानानै मोनसे रिप्लाइ होदों आरोना जेम्सखौ स' बिनि सायावनो दिनै भिडिअ जागोन स' गिबियावनो नोंथांमोना जे बाजिया जेम्सखौ मा बुंदों गेमस्रिखौ लानानै बेखौ नायग्रोदो नोंथांमोनाहाय नैबे ससे क्लिप भिडिअखौ नायनानै लाग्रो जोंहा बिथां आदा जेम्सनि भिडिअ बेखौहाय नायग्रो नोंथांमोनाहाय बिनि उनावहाय आंनि भिडिअखौ नाय फंबाय बि बयसनि मिउजिक भिडिअ 10 जन 20 जनसो सिख्लाफोरनि थाखायनो गोबां बर' हारिनि सिख्लाफोरा बदनाम मोननो गोनां जाबाय बुंफाजानो गोनां जाबाय सोरबा सिख्लाफोरनो बोराय हौवा थिकादार नांगौ सेंग्राफोर नोंसोरनो बुरै हिनजाव नांगौ नामा केला बोराय हौवा थिकादार नांगौ जोंनो मा नांगौ सेंग्राफोर नोंसोरनो मा नांगौ अर्गेनिक सेंग्राफोर नोंसोरनो बिथां हेलेना दैमारिनि क्लिपखौ होग्रोनि एसे नायग्रोनानै ला सिख्लाफोरा खामानि गैला बिनिखायनोथ' सिख्लाफोरजों दाना हाबा जानायफोरखौसो लाजायो जाय बिथाङा सिदा थाबायबोनानै माने सिख्लाफोरा नागिरो थिकादार होननायखायसो माने बिथांनावहाय गोसोआव नांथारबाय नामा आंथ' मोनथियाखैमोन आरो नागिरखागोनखा बयबाबो मोजां हौवाखौ मोजां खामानि मावग्राखौहाय नङा होमबा लोगोफोर मानो होनबा जोंनि संसार जानांगौनि लाइफआवहाय मोजांसो जाखानांगौ नालाय जों मोजांखौ नागिरखागोनखा नङा होमबा गावहा गारनानै थांजाबाय नालाय बेखायनो बुंखो ना माखो बेखौ भिडिअखौ लाबोनाय नङामोन बियो डाइरेक्ट बे आब' गेमस्रिखौसो गोसोखांदों नङा होमबा बे आब' गेमस्रियासो गुमैया जोंना थिकादार नालाय बेनिखायनो गोसोखांना ब्लगखौ बानायबाय बियो बानायनाय नङामोनदां आरो बे आब' हेलेनायाथ' रियेल बाथ्राखौ बुङाखैना बेथ' डाइलगसो बुंदों आरो नोंखागौ माथो दानि जुगनि सेंग्राफ्रालाय दुनियानि बेखार थांखु बिरि सादा सिगारेट जौ फाग्ला गान्जा फाग्ला जाजोब्बाय माथो दानि सेंग्राफ्रालाय नोंखागौ माथो बेखार गोजाखा आरो मालाय जायहा चान्स दङ जायहा थाखा फैसा दङ मालाय बिसोरो फथायना लादों सानै साथाम नङा होमबाबो मोनसे खोथा बुंनि आङो सिख्लाफोरनिसिम जाय खायफा सिख्लाफ्रा ओरैबायदि दङ थाखा फैसा रां रुफा नायालासे गोसो गोरबोखौ नायनानैबो मोजां मोनग्रा दङ मिथिबाय जानला मानला खोथा बुङो सिख्लाफोरालायनो थिकादार हौवाल' नागिरबायलायनो थिकादार हौवाखौ नागिरनायजोंबो लोगोसे आखल गियानखौबो नायग्रा दङ मोनथिदों जाम्बालाय आरो सोर साबैसे सेंग्राफ्रा हाबा जानाय हिनजावखौ दोनखारलांदों सोरबा साफा सानैल'सो दोनखारलांदों नोंदि बुंदों हाबा जानायखौनो लानांसिगोन मानांसिगोन बुरि हिनजावखौनो लानांसिगोन नोंनो लादो नोंनानो बैसो गैला कलगेटजों ब्रासजों खनसेनो फ्रि मोनखानायनि नोंसो समायगोन नङा होमबा सेंग्राफोर बेहाय मोनसे दंबावो बेहाय अर्गेनिक माल नागिरनाय नोंखागौ बयबो साइसथ' गोनां साइज गोनां महर मुस्रि गोनां आखल गियान गोनां अर्गेनिक मालखौथ' बयबो नागिरखायोना नोंबोथ' नागिरो मालायखौ बुंनानै लाब गैया मिथिबाय नोंथांमोनाथ' खोनाखाबायनो बाजिया मा बुंलांदों आं जोबथायाव बेखौनो बुंनो सानदों जे नोंथांमोनाथ' मिथिखागौनो गासिबो जे गेमस्रिया मादि जेम्सआ मादि बाजिया मादि आरो आं बेयाव बुंनांगौ खोथा गैखायानो मानो होनबा दाना मानसिनि सोमोन्दै जुदि मिथिनो गोसो जाबानो ससियेल मिडियायाव नाय ससियेल मिडियायाव मानो होनबा पाब्लिकलि गावनि सोमोन्दै ओंगारनानै दोनखायो मानसिफोरा नङा होमबा स' गाइस दिनै भिडिअ एसेनोसै जे बाजिया जे बे जेम्सखौ मा बुंलांखो गेम्सखौ लानानै बेखौनो खिथानो नागिरदोंमोन दिनैनि भिडिअआव स' नोंथांमोनाथ' नायखाबायनो स' नायाखैबा नोंथांमोना फिन खेबसेबाव भिडिअखौ थांनानै नायफिन मोजां नांगोन नङा होमबा स' गाइस दिनै भिडिअखौ फोजोबबाय टाटा बाय बाय गुड नाइट